Posto ko ito. lama ya. Market dia jelas sih पूजा माइट इम्पोर्टेंट बस खाना ले ये बस बनाई देना है ना जोन वन Karyanya goबां speed breakerनि थाखाय मावग्लुबजोबो आरो बेयाव मोजाङै आं हमनो हायासै मावग्लुबो speed breakerना 6टा 7टा मोनसे जायगायावनो दोङो आरो थाथा बे सिमाव बेयावनो मावबायला मावग्लुबजोबदों आरो बिथिंजाय गोलैलायनो नागिरो जोंनि लामाया तेजपुर रौता तेजपुर बिथिं थांनाय हाइवे लामाया मस्त speed breaker दोङो मानोथाय गोबां speed breaker खायनो गारिया मावग्लुंजोबबाय आरो जिरायनो हाया माबा बिखाखौनो थंख्रबलायनाय मोनो गुलु गारिबो बाइकफोरखौ सलायो नालाय बेयावनो गारि फिसा बेयावनो बास खारो आमपार खारो स्कुल दोङो बे कारनावनो speed breakerखौ होनो गोनां जायो बहुत हाइवेआव एक्चुअली speed breaker नाङा आरो थाया जोंनि आसामाव speed breaker थानो गोनां जायो होनो गोनां जायो मोजां फेसिलिटिनि माबाफोरखौ होनो हायाखै नालाय बेनिखायनो speed breaker होनो गोनां जायो मानसि थाबायग्राया साइडथिं मोननैबो जानांगौ थांनाय फैनायनि साइकेल सालायग्रा बाइक सालायग्रा एक्सट्रा थानांगौ आरो गेजेराव बे बास गिदिरफोरा खारग्रा बियो थानांगौ आरो बेयाव प्लेन speed breaker होनो मोना आरो speed breakerनि थाखाय हाइ स्पिड लानांगौ लानो हाया जेसेबां स्पिडाव सालायनांगौ फेसिलिटिनि माला जागोन आसामा मिथिया खुब जौगाबाय होनदों नाथाय लामानि जौगानाया जायाखै दाबो speed breaker गैयि लामा बनायनो हायाखै जागोनदां बबेबाफोराव जाबायदां आं मिथिया फ्राय आङो speed breaker गोनां एसे बेरायबाय थानाय जादों गारलांनो बायो गथ'फोरखौ गारलांबायो न'खरनि बुस्थुखौ गारलांबायो गथ' सरखारनि jadi ada nggak ada itu dan apa kamu dulu tahu nada karena ya itu nawa ada tanah ya pantun như mọi người chưa không bọn này người ta cái bọn này muốn anh về là lòng cái lòng
sini orang menyang gitu, orang orang dealer dealer tolong kan tidak sulit bergerak mantap menurut saya itu juga adalah tim istimewa marketing profesi istimewa modern kedulante bilang betul mau udah aku tahu and karena mana boleh minta nih makan selain nih nah meja pernir kecil anak terus angkat jangan pressure dulu pressure dia bantu dong mau terus nih wah ini masih sedikit dulu di luar dengan lunas ada बहुत kalau cover kambingnya ya बहुत dengan masak dan berapa betul dulu bagada mana ini mah asalnya dulu bayar aja nanti harus sampai kampau dulu lagi kan kita bayar dengan mas train kat ini income jalan sini income jalan sini akan bukan lagi kalau और गरम समाव सहायता जायो गरम नङाबा थान्दायाव हायो आराम गरमाव बिराद दिगदार जायो आरो आंनाबो जेनेबा जुदि नेटफोराव गाखोआ गाखोयोबा हायो जोंनि लकेल मानसिफोर खाथियाव आं खाथिफोरनि थाखाय लटायाव फैबानो नुयो डिलार orangnya tengok net sedang berjalan dan mau tengok di jalan ke saya juga ya mungkin harus ke saya orang enggak main sih itu tahan lewat bom malah mau ngikut jalan nah apa itu sih orang itu kantor lah orang curai juga masih gak kadang sih nah ini kayaknya masih bulan apa ya jangan dipilih deh supaya dia masih tambah nanti komunikasinya baik dan lebih salah lagi itu sih tren pertumbuhannya sekolah batuk orang kayak sudah mencegah yang berani apa ya sudah kedua Beca bayi dapat double bed ada sleeper was double bed ada nih ya sanin juga nih itu nih yang single tuh deh single pun dulu nih deh kamu nak tanggung apa di lana kan ada macam tin juga tentang wah horsi untuk lang hai ada road ada tin juga fungsi itu gak kena nih naga nih kamu nak bertrai kelam deh nih aram untuk mantingnya juga nih musuh lala nih kena
दानियाबा जाबाय बे जाबाय तिनसुकियानिफ्राय फैबाय 3 घन्टा आरो बिनि उनाव सफैबाय आं न'आव आंनि थाग्रा जायगायाव सफैलायबाय नै नायदो जेब्ला आङो ओरैहाय खनसा फैदोंमोन खनसानिफ्राय आं थाग्रा जायगायाव फैनायाव जि दिगदार मानसिफोरा पारमानेन्ट मिथिबायना आंनि पारमानेन्ट न'आव सफैबायलै नै दासो आङो कारेन्टबो गैया नै कारेन्टबो गैया मा खालामबावनो खालामबावनो कारेन्टआबो गैया नै टें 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 हाजोआव सफैबाय नै टें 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 मासो मोनफैबायलै मेंबाय दायो 1:30 जाबाय मैयानि 5टा बेलासिनि 5टायावनो बास गाखोनायमोन आं गाखोयै नै दासिम 9टा बाजियाव ओंखारबाय फुङाव तिनसुकियाव ओंखारबाय 5टा बाजियाव ओंखारनानै आक' 6टा बाजियाव गारियाव गाखोफिनदों खारदों 6टानिफ्राय 9टासिम खारबाय गेजेराव ब्रेकफास्ट जाबाय 7टा बाजियाव बेनि उनाव आरो फैबावबाय खनसायावहा 9टा बाजियाव ओंखारबाय 9टा बाजियाव ओंखारनाय दसे बेयावबो साहा लोंनानै 12टा बाजियाव गारिया खारफिनबाय आरो खारनानै दायो ओमफ्राय मा जाखो टाइमा 2टायानो जाबाय ओमफ्राय आरो बहुद मेंबाय खस्थ' दिन्थिगोन आं नोंथांमोननो माबायदि गाखोना फैनांगौ आं नोंसोरनो दिन्थिगोन दसे नायलांबाय थादो अननानै नोंथांमोना बहुद खस्थ' फैनो गोनां जायो गारिफोरानो सुबिदा गैया नोंथांमोना नुखाबाय जानांगौ माबायदि खस्थ' फैनानै आङो खर' दिननि जायगा गैयि एकदम हमथाना फैदों फार्स्टनियाव बेनोमोन